Bodo latest update बयखौबो फरायबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेट दङ बरपेटा जिल्लायाव हानजायारि गाग्लोबनाय जाथाय गासै 2 हामला खालामग्रा सुबुं दोलोआ लावखार ओंखाम जाग्रा हानजाखौ गाग्लोबो। बे जाथाया बरपेटा जिल्लानि लुपुरियायाव जायो। मिथिनो मोननाय बादिब्ला हामला खालामग्रा सुबुं दोलोआ लावखार ओंखाम जाग्रा हानजाखौ रोगाग्रा बासखौ लाखियो। बिनि उनाव गाग्लोबो। गाग्लोबग्रा दुथांफोरखौ सिनतलु गामि खाथिनि होनना मिथिनो मोननाय जादों। दुथांफोरनि गाग्लोबनायाव लावखार ओंखाम जाग्रा हानजानि माखासे सुबुंफोरा जोखोम जायो। बे जाथायनि सायाव बरपेटा सदर पुलिस थानायाव गसर थिसनो। मैया बड'लेण्ड फरायसा आफाद सुंद'यै BACUआ गायसनथि सान फालिदों। बड'लेण्ड फरायसा आफादनि गायसनथि सानजों लोब्बा लाखिनानै बड'लेण्ड फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि बनजित मनजिल बसुमतारी बिथाङा फिरफिला उरायहोयो। मख'नो गोनांदि BACUखौ थांनाय 2014 मायथाइनि 17 जानुवारि खालि गायसननाय जादोंमोन। गाहाय नेहाथारि बिथाङा बुङोदि जेब्लासिम BPF हानजाया थाबाय थागोन अब्लासिम बड'लेण्ड फरायसा आफादाबो थाबाय थागोन होनना रोखा फोरमायथियो। गुवाहाटी गणेशगुरियाव थगायग्रा सुबुंखौ हमनानै बुयो। SBIनिफ्राय लन होनायनि मुङाव थगायग्रा सुबुंखौ थगायजाग्रा माखासे गलादारफोरा हमो। थगायग्रा सुबुंखौ रेजाउल आली होनना सिनायथिनाय जादों। रेजाउल आलीया लन होगोन होनना ओनसोलनि माखासे गलादारफोरनिफ्राय रां बुथुमदोंमोन। थगायजाग्रा फालांगिरिफोरा फोरमायनाय बादिब्ला रेजाउल आलीया साफायाव 6 निफ्राय 7 रोजासिम बुथुमदोंमोन। नाथाय रेजाउल आलीया खोथा होनाय बादि 1 दान बारलांनायनि उनावबो लनखौ फालांगिरिफोरा मोना आरो जोबथायाव रेजाउल आलीखौ हमनानै बुग्लियो। बारग' एबसु आरो भलन्टियार्स फर्सनि गोख्रों मावथि लेखेन बसुमतारी आरो बरन्दा बसुमतारीनि बेरफुसार बिबुंथि। लेखेन बसुमतारी बिथाङा बुङोदि बिटिआर गोरोबथाया सेटिसफाइ नङा। गोरोबथाया 2 बोसोराव हाबनायनि उनावबो मोनसेबो दफाया मावफुंजायाखै। बेबायदि फैमाल जायोब्ला बर'नि इयुना गाज्रिसिन जाबावगोन नामा साननाय फैबाय। बिर जोहोलाव रन्जन दैमारिजों लोगोसे जोबथेसालियाव जोबजानाय बारग' NDPनि केडारफोरा जेन 27 जानुवारिनि सिगांनो जोबथेसालिनिफ्राय उदां जायो। जुदि 27 जानुवारिसिमावबो जुदि बे खामानिखौ मावफुंनो हायाब्ला एबसुजों लोगोसे गुबुन गुबुन राजखान्थि हानजाफोराबो बेनि सायाव नोजोर होनानै रन्जन दैमारि आरो जोबथेसालियाव थानाय बारग' NDPफोरखौ उदां खालामनायाव सहाय होयो आरो खोथा बुङो। आरो जुदि बेयाव जायाब्ला 27 जानुवारिनि उनाव जुदि बिसोरो उदां जायाब्ला बर'आ मोनसे गोगोम आन्दालनखौ सोमावसारफिननो थाखाय मोनसे गोदान आफाद दानानै होनांसिगोन होनना। गोरोबथा जानायनि उनावबो सासे बिग्रायारि आफादनि दैदेनगिरिया जेलावनो थाबाय थानांगौ जायोब्ला एग्रिमेन्ट जानायनि मा ओंथि थाखो? 27 जानुवारि खालारसिम बिटिआर गोरोबथा बादियै NDP बिथांमोननि समस्याफोरखौ समाधान खालामाब्ला आरो माखासे दफाफोरखौ मावफुङाब्ला बिटिआर गोरोबथाखौ डिनाउन्स खालामनांगौ होननानै एबसुनि दैदेनगिरि बिथांमोनखौ खावलायदों आरो डेडलाइन होदों। मैया आफगानिस्तानाव बांग्रिं मावो। बे बांग्रिं मावनायाव गासै 2 सुबुंनि जिउ खहा जायो। बे बांग्रिं मावनाय जाथाया आफगानिस्ताननि कादिस जिल्लायाव जायो। बांग्रिं मावनायाव न'नि उखुमफोरा हरखाब बायनायाव 2 सुबुंफोरनि जिउ गोमायो। सुलुंनि बादिब्ला 4 गोब्राब जोखोम जायो आरो 2 सुबुंफोरनि जिउ गोमायो। बिनिनो 4 उन्दै गथ'फोर आरो 7 आइजो। बे बांग्रिंनि गुवारथिया 5.3 रिक्टार स्केल होननानै मिथिनो मोननाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।